दिनै लोगोफोर रुनिकाटायाव जानाय जाथायखौ लानानै दिनै जोंनि बर' समाजखौ दावराव खालामनो नाजादों, जोंनि बर' समाजखौ बदनाम खालामनो नाजादों। लोगोफोर दिनै बे जाथायखौ लानानै जोंनि बर' समाजखौसो माने बदनाम खालामनो नाजागासिनो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था। लोगोफोर दिनै रुनिकाटा एबा चिरां जिल्लायाव जानाय जाथायखौ लानानै जोंनि बर' समाजखौ गुबुंले खालामनो नाजादों। दिनै जोंनि बर' माहारिफोरखौ माने बेफोरबायदि जाथायखौ खालामदों होननानै बर' माहारिखौ माने दावराव दावसि खालामनो नाजादों। लोगोफोर दिनै माबायदि जानो थांगासिनो लोगोफोर दिनै बे दावराव दावसियाव दिनै दाबो सिरि थायाखै लोगोफोर, गोबां जाथाय जागासिनो आरो लोगोसे दिनै इन्टारनेटखौबो बन्द' खालामनायनि खोनानो मोन्दों बे रुनिकाटा एबा चिरां जिल्ला साइडथिं बा क'क्राझार साइडथिं दिनै गोबां दावराव दावसि जागासिनो दासिमबो लोगोफोर। खुलुमबाय लोगोफोर, मोनाबिलि समनि दिनै लोगोफोर चिरां जिल्ला एबा रुनिकाटायाव जानाय जाथायखौ लानानै लोगोफोर दिनै गोबां दावराव दावसि जागासिनो लोगोफोर। फैयै फैयै जोंनि बर'फोरनिसो मुं जानो थांगासिनो लोगोफोर। दिनै गोबां माने जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टआव माने बर'फोर दोङो, ओमफ्राय बेवहाय दिनै नोंथांमोना नुखाबायनो दिनैनि जाथायखौ लानानै गोबां दावराव दावसि, गारि सावनाय, माबा सावनाय, अफिस बुलाय बुसि खालामनाय, अन्थाइ खुबैनाय, बेजों लोगोसे दिनै जाथाया माने गोबां बांबाय। दा खोनानो मोन्दों लोगोफोर जोङो बे चिरां जिल्ला एबा रुनिकाटायाव माने जोंहा इन्टारनेटखौबो बन्द' खालामसिगोन होननानै खोनानो मोन्दों। दिनै दावराव दावसिया बांबाय, बेनि जाहोनाव दिनै माने पुरा भाइरेल जाबाय आरो भिडिअ, नङा होनबा? दा बेनि गेजेराव लोगोफोर आं नोंथांमोननो नैबे जाथायनि गेजेरजों दिनै माने गोबां मानसिफोरा माने सोरबा आघात जादों, सोरबा माबा माबि जाबाय, नङा होनबा? ओमफ्राय बेवहाय दिनै सावताल एबा आदिबासिफोरा दिनै माने एकदमबारे खौसे जानानै माने मैयानि जानाय जाथाय माने जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोरा माने सावतालफोरखौ सोरबाखौ माने लाना फैदोंमोन अफिसाव, ओमफ्राय बेवहाय हौवाफोरखौबो बुदोंनो, ओमफ्राय खोनानो मोन्दों बेवहाय हिन्जावफोर माहारिफोरखौ एसे बायदिसिना रोखोमनि खालामदों जाथाय, माने गाज्रि टाइपनि जाथाय माने सोमजिदों होननानै खोनानो मोन्दों। बे दिनै जाथाया बेसेबां सैथो लोगोफोर, ओमफ्राय दिनै खोनानो मोन्दों बे जाथायाव जोंनि माने बर'फोर मानसि दोङो, ओमफ्राय दिनै खोनानो मोन्दों बर'फोर इनभल्भफोर जासिगोन माने इनकुवारि खालामनायफोराव। बेफोरबायदि गोबां जाथाय दावराव जादों लोगोफोर। दिनै थारैनो जुदि जों बर'फोरा बिदि जाथायाव जुदि माने हमनानै दिनै साजा होनांगौ जायोबा बेसेबां लासिंसिं, नङा होनबा? दिनै जों बर' मानसिफोरा दिनै बिदि मानो जानांगोन, नङा होनबा? जों बर' मानसिफोरा अरायबो माने गुबुनजों माबानानै बायदिसिना माने मुगैजानाय माबा जानाय जों ओरैनो खोनाबाय थायो, नासयजाखाबाय थायो, नङा होनबा? दिनै फिन खेबसेबाव बेफोरबायदि जाथायाव आरो दिनै हमजानांगौ जायोबा, गुबुनजों जेनेबा नासयजानो जानांगौ जायोबा बेफोरबायदि केसाव जों मानो बेफोरबायदि गुबुन मानसिखौ जेनेबा बिदि जानला मोनला गुबुन हारिफोरखौ मानो खालामनांगौ, नङा होनबा? जेनेबा बेफोरबायदि मोजां लिगेलजों गाज्रि खामानि मावदोंबाबो सोंनाय माबानाय खालामनांगौ, खिन्थु आइजो माहारिखौ दिनै बिदि गोरोन्थि खामानि मावदों होनना खोनानानै माने गोबां मानसिफोरानो दिनै बेफोरनिखौ सोंखारिदों, सोर खालामदों, माबा खालामदों, माने बेफोरनि तदन्त जानांगौ होननानै खोनानो मोन्दों। दा फैयै फैयै जोङो बर' मानसिफोर दङ बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव, नङा होनबा? चिरां जिल्लायाव, नङा होनबा? ओमफ्राय दिनै दा मेटाराथ' बय बांबाय लोगोफोर, दा बे इस्युआ, नङा होनबा? दिनै मा जागोन जाया, नङा होनबा? दा देग्लाय गोदान बैसागुआव गोबां माने बिदि थासारि जानो मोन्दों, सोरबा